खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सोनाब बेंगलाव मोनसे खोनाफेरै जाथाय इन्स्टाग्राम रिल्स बानायनो थाखाय गावनि 8 दाननि खुदियाखौ फाननानै आइफन लादों बिसि फिसाया। बे सोमोनांथाव जाथाया सोनाब बेंगलनि नर्थ 24 पारगाना जिल्लायाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला फिसाया गावनि 7 बोसोरनि सासे फिसाजोखौबो फाननो नागिरदोंमोन। पुलिसा आइफननि थाखाय फानहरजानाय खुदियाखौ बोखाङो आरो फानहरग्रा बिमा आरो खुदियाखौ बायग्रा आइजो सानैखौबो खायो। गलाघाट जिल्लानि सासे बर' फिसाया डक्टरेट बिमुं मोनबाय। गलाघाट जिल्ला सिसुपानि तेलिसालनि संगिता मोसाहारिया तेजपुर सेन्ट्रेल इउनिभार्सिटिनिफ्राय एन्टि डायबेटिक प्रपार्टिज अफ भीमकल बानाना ब्लसम आयदानि सायाव बिजिरनानै PhD एबा डक्टरेट बिमुं मोननो हाबाय। चिराङाव साखन्द्रा ओंखारदों। न'नि उसुं जावनानै मानसि खावनो नाजादोंमोन। चिरां आमगुरि थानानि सिङाव थानाय सासे 3 बोसोरनि गथ'साखौ उसुं जावनानै हानहरनायाव बिमाजों नारा-नाथा सिलायो। नांदरबारि 1 नं सिकापारा गामिनि उतुल बर' आरो सुमस्रि बर'नि नखराव थांनाय हराव बे जाथाया जादों। मोनाबिलि 7 रिंगासो समाव मोब्लिब गैयैनि सुबिदाखौ लानानै उसुं जावनानै गेलेबाय थानाय गथ'खौ आथिङाव हमना हानहरदोंमोन। बे समावनो बिमाया सिखावखौ नुसननानै हमथाना गथ'खौ सेलायनायाव नारा-नाथा जायो। धेमाजि जिल्ला जनाइनि चन्द्रपुराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मिथिनो मोननाय बादिब्ला अरुणाचल प्रदेश सिरकिनिफ्राय डिब्रुगड़ फारसे फैबाय थानाय मारुति सुइफ्ट AS06TE707 गारि गंसे आरो सिलापथारनिफ्राय जनाइ फारसे थांबाय थानाय गंसे मानसि दिखांग्रा मेजिक AS07AC 4861 नि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनानै गिख्रंथाव जाथाय जायो। जाउनाव मेजिक गारियाव थानाय सा 7 सुबुंफोरा गोब्राब जखम जायो। जखम जानाय साथामखौ जनाइ आसाम देहा फाहामसालियाव थिसननाय जायो आरो गुबुन 4 गोब्राब जखम जानायखौ अरुणाचल प्रदेशनि पासिघाट देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। झारखन्डनि रांचीआव खुंफुंनाय नेशनेल वुसु जाज ट्रेनिं एन्ड सार्टिफिकेशन कर्सआव बड'लेण्ड क'क्राझारनि उदांस्रि नार्जारिया उथ्रिसार। क'क्राझार भबानिपुर गामिनि 4 गथ'नि बिमा उदांस्रि नार्जारिया माहारियारि थाखोनि वुसु सायख'गिरि महरै सायख'जानाया बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। झारखन्ड रांचीनि सरला बिरला इउनिभार्सिटियाव नेशनेल वुसु जाज ट्रेनिं एन्ड सार्टिफिकेशन कर्सआव उदांस्रि नार्जारिया जाफुंसार जाना नेशनेल लेभेलनि वुसु सायख'गिरि महरै सायख'जाबाय। NLPनि गाहाय एम बाथाखौ पुलिसा खादों। सिजफायाराव थानाय NLPनि चिफ एम बाथाखौ उदालगुरि पुलिसा खादों। उदालगुरि पुलिसा क'क्राझारनिफ्राय एम बाथाखौ हमदों होननानै मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बिथां एम बाथाखौ हमनाय जादों दासिम मिथिनो मोननाय जायाखै। पुलिसाबो बिथांखौ मा जाहोननि थाखाय हमनाय जादों दासिम खुगा बेखेवाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।